खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदों आङो जे प्रमद बर' बिटिसिनि चिफ बिथां सारा बिटिआर हालामाव गोलैनाय मोनफ्रोमबो ओनसोल मोनफ्रोमबो एलेका मोनफ्रोमबो गामिनि जेनाखि गामिगोरा आरो इन्टेलेक्चुवेल आरो रिटायार्ड पार्सन फोरोंगिरि बा फोरोंगिरि मावफुबाय थानाय फोरोंगिरि दा बेफोरखौ मोनफ्रोमबो गामियावहाय बिथांमोनहा माने मान बावनो थाखाय माने दैथायहरदों आरो स' बिनिखायनो दिनै मोनसे सावगङियानि जेनाखि प्राइमारिनि दिनै दैदेनगिरिफ्रा माने गामि गामि हाबजोबनानै न' हाबनानै बैसोगोरा सुबुंफोरखौहाय दिनै आर'नाइ होनानै मान बावनाय बे नुथाय आं नुनो मोनदों स' बेखौनो नोंथांमोननि गेजेराव होनो होननानै फैदों स' लोगोफोर फै नोंथांमोना भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय बिनि उनावहाय आं जाहाय नोंथांमोननो खिथानांगोन। दिनैहाय बे जोंनि निउ इस्लामपुर गामिनि मानगोनां सरकारि गावबुरा बिथांनि न'आव जों दंफैयो। दा जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय मानगोनां प्रमद बर' सारनि बिथोन बायदि बिटिआरनि सिङाव जाय बिथांमोना साख्रिनिफ्राय आजिरा मोननाय बा समाजनि दैदेनगिरि जिखुनु बिथिङाव आजिरा मोननाय लोगोसे गावबुरा सरकारि गावबुरा गुबुन गुबुन समाजारि बिथिङाव खामानि मावनानै जाय बिथांमोना आजिरा मोननानै दङ बा दासिमबो मावगासिनो दङ दा बिथांमोनखौ सरकारनि बिथिंनिफ्राय मान होनानै मोनफ्रोमबो ब्लकनि सिङाव थानाय प्राइमारि आरो प्राइमारिनि सिङाव थानाय गामि गामि जोङो दिनै इउपिपिएल पार्टिनिफ्राय एबा बिटिआर सरकारनि जानानै जोङो गामि गामि गिदिंगोन आरो बे गिदिंनायाव जोङो दिनैहाय गिबि खेब निउ इस्लामपुर गामिनि मानगोनां सरकारि गावबुरा खगेन्द्रनाथ ब्रह्म आदा बिथांखौ जोङो गोसो गोथारै पार्टिनिफ्राय गोदान बोसोर बरायनायजों लोगोसे गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय नैबे बोथोरखौ लानानै फुंबिलि समाव जोङो गोसो गोरबोजों गांसे आर'नाइजों बरायनानै लागोन आरो बे बरायनानै लानाय हाबाफारिया जोंनि बे साउथगंगिया प्राइमारिनि मानगोनां आफादगिरि बिपिन चन्द्र बर' बिथां आरो गाहाय नेहाथारि जोंहा बुद्ध हाज'वारि बिथां एडमिनिस्ट्रेटिभ आरो जोंहा प्राइमारिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां दैदेनगिरिफोर दङ लोगोसे डिसि मेम्बार रतन बर' बिथां आरो बहायनो बाहागो लाफैबावनो हादों जोंनि पार्टिखौ मोजां मोनग्रा दैदेनगिरिफोर। दा नैबे जोंना हाबाफारिया जागायनाय आरो बे जागायनायनिफ्रायनो जोङो दिनै साउथगंगियाव जेसेबांखि जोङो इन्टेलेक्चुवेल एबा बुद्धिजिबि समाज सिबियारि दैदेनगिरिफोरनि जोङो सेन्ट्रेलाव मुं दैथायहरदोंमोन आरो बे बिथांमोननि न' थांनानै जोङो दिनैहाय गांसे आर'नाइजों बरायनाय हाबाफारिखौ जागायबाय थागोन आरो बे जागायनाय हाबाफारि हिसाबै आङो कुसुगाव ब्लक कमिटिनि गाहाय नेहाथारि पितु कुमार बर' जानानै आफादनि जानानै बरायनो थाखाय आं थागथियारि जाबाय। हामलायथि रादाबा बे माबाया गोदान बोसोरनि जोंनि साउथगंगियानि सिङाव थानाय साफ्रोमबो इन्टेलेक्चुवेलफोरनो जेरै साख्रि मावनानै रिटायार जानाय आरो जोंहा समाजखौ मोजां दैदेननो हानाय इन्टेलेक्चुवेलफोरनो गोदान बोसोरनि मुङाव गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय जोंनि साउथगंगिया प्राइमारिखौ दायथ' हरनाय हिसाबै जोङो प्रमद बर' सारनि जानानै आयनखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय जोंनिनो आफादगिरि साउथगंगिया प्राइमारि कमिटि एसोसिएसननि आफादगिरि मानगिरि बिपिन बर' सारखौहाय बरायनो थाखाय हामलायथि रादाब गोदान बोसोरनि प्रमद बर' सारनि नोंसोरबो हामना जानांसो जागायसिनो
सिथि हरनाय नैबे गोजोनपुरि गामिनि मानगोनां गावबुरा रुपेन बर' बिथांखौ जोङो नैबे गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनायजों नैबे गामिनि मानगोनां बिथांखौ जोङो जोंनि सावदिंगिया हिसाबै बरायनानै लाबाय बे समाव आरो माने गेदेरखौ मान होनाय आरो दुइसिनखौ फोरोंनाय मिस्थि सिबसाबि हरनाय लोगोसे न'खराव जोंनि दिनैनि बे साउथ गंनिया प्राइमारि आफादा जेब्लाबो जों मुंदांखा जाबाय थानांगौ आरो जोंनि दैदेनगिरि प्राइमारि बिसिडिसिनि दैदेनगिरिफ्राबो मुंदांखा जानांगौ लोगोसे जोंनि इएम साराबो एबारनि इलेक्सनावबो जै जालांथों देरहाबावनांगौ जों बयबो हास्थायनानै जयैनो खौसेयै हेफाजाब आरो मदद होनानै सारखौ जाहाथे गोजौ लेभेलाव थिखोनो हाबावो गासै जोङो आदिबासिखौ लानानै राभा बर' बांगालफोरखौ लानानैबाबो गासैबो जोंहा ज' खौसे बर'नि मोजां खामानि मावफुंग्रा आरो मावलांबाय थानाय मावगासिनो दङ बे सारखौहाय जोङो बिटिआरनि सिएम सारनि बैसागुनि गोदान बोसोरनि बरायनाय बे हाबाफारिखौ जोङो सावथुनियानो जानानै सावथुनिया प्राइमारि कमिटि एजुकेसन जानानै सारखौ जोङो बरायनो आखायाव लाबाय थ' थाजोबदो दे नोंसोरखौ थाजोबदो गामिनि मानगोनां गामि गावग्रा सरकारि गावग्रा बिथांखौहाय आङो साउथ गंगिया प्राइमारिनि जानानै दिनै बरायनानै नाजावनानै लाबाय बर' सारनि हामलायथि रादाब गोदान बोसोरनि এটা बिहु फालियो आदरनि फैसा बिसोरखौ बरायनानै लानो जोङो नैबे साखाथा गामिनि मानगोनां आदानि न'खराव फैनानै जोङो गोदान बोसोरनि हामलायथि बावनाय बरायनायखौ लानो आङो आदानिसिम आदा फंबायसो बियो माखासे इलेक्सनफोरखौहाय गांफा आर'नाइजों गोदान बोसोरनि बरायनानै लानो थाखाय खावलायहरनानै जोङो सावथुनिया प्राइमारि कमिटि एजुकेटनि जानानै प्रमद बर'नि सारनि गांसे आर'नाइ हरनायखौ जोङो बरायनानै लानो थाखाय सारखौ जोङो आवगायबाय आरो जोंहा सारा महेन्द्रपुर गामिनि आरो महेन्द्रपुर गेजेर फरायसालिनि लोगो फोरोंगिरि हिसाबै सारखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनानै ओरैनो